रसासो नांसिगोन माथो लोगोफोर फारसेथिं दैबाना दखानखौबो हैनो मोनाखै आरो आंबो लोमजागासिनो दं लोमजानायावबो फैसा थांगासिनोखा ओरैनो आरो थांनाय बोसोरावबो ओरैनो माइखौनो मोनखाथाराखै जोंहा आरो देग्लायबो माइखौनो गायनो हाबावनाय नङा आं लोमजागासिनो ना आंना आथिङा जनायना लोगोफोर आसि बिजौआ ओमफ्राय दै नांबाथाय इनफेकसन जायो ओमफ्राय मोनो बेनिखायनो बाजानो गोनां जादों लोगोफोर फिसालाखौ बानो मोनाखै आङो सिसल' बानो मोनदों थाथ' आयौ गिलिरथार सारि बोसोरनिफ्रायनो बेबायदि खस्थ'यै सोलिगासिनो दं बाजानानै बेसे गोबाव खस्थ' सहायबावनांगोन जाखो लोगोफोर थाब साख्रि मोनबा एसे एनै बेफोरखौ आङो बानायलाबायनानै लानो हासिगौमोन दा न'खरखौनो सोलिनो हाया जाथारो आंहा सोरबाफोर देखायदोंसो साननो हागौ लोगोफोर आंनि खस्थ'खौ आंनि आसि बिजौआ जनायना बेनिखायनो आङो बाजानो गोनां जादों लोगोफोर बिराद गोबावनिफ्रायनो आं बेबायदि खस्थ'यै सोलिगासिनो दं लोगोफोर हस्पिटालाव थांनो नागिरदों लोगोफोर जोंना लामाया लोमजोब्बाय आंना आथिङा हायाना बेखौबा दाख्लै सोरबा गारि लानानै बिजों बानायदों हस्पिटालाव थांनो नागिरदों लोगोफोर लोमजागासिनो ना ओंखायनो लामाखौ गामसा गाननासो थांनांगौ स्कुलावनो गामसा गाननासो थांनांगौ जाबाय मालानो सारादुआ गाबोन बे गथ' सासेया बेसेबांबा गोजान साइकेलखौ बामनानै लांनांगोन ओमफ्राय लोगोफोर बेसेबां खस्थ' नै सासेया साइकेलखौ बाननासो थांनांगौ ओरैबायदि दै मा आदा गामसा गाननानैसो थांबाय नामा स्कुलाव गामसा गाननानै थांनांगौ जाबाय दे लंपेन्ट गाननो हाला नामा हाला दै सियोबो आरो गथ'फोर सासे फैबाय प्रेक्टिस खालामनो नोंना पालसारसोब्रा ना दैयावबो सालायजायो बला गाज्रि जागोनलै नोंना साइकेल बला जोंनाथ' फोथारबो गैया दुब्लियावसो खालामो गासिबो दै जाजोब्बाय प्रेक्टिस खालामनोबो बिराद खस्थ' जोंहा आरो थांलाय फैलायावबो बिराद खस्थ' जायो ओरैबो दै जाजोब्बाय लोगोफोर गासिबो बुंजोब्बाय दैयानो लामायानो हनै दैसो बोहैबाय बेसेबांबा गोथौ जानजिसो जाखायो दैयानो बे आवदां थांग्रा लामा लोगोफोर आरो गोबां गामि दंबावो बेजों बिराद खस्थ' सोलियो ओरैनि गामि गोथौनि मानसिफोरा लामाया दैसो बोहैजोब्बाय लोगोफोर जानजिसो जायो बै औवासि नुहुरनायावथ' नै ओरैबो दै बे लामा थाबायग्रासोमोन दालाङा हनै लोमजोब्बाय बोहैगासिनो दैया आरो ओरैबो दै नै ओरैबो लामा गग्राफारा थांग्रा लामा ओरै बोहैगासिनो दैया मा जाबावनांगौ दे गैला लामाया जेरावबो दै जोबसै लोगोफोर लागाव माथो लामाजोंनो बोहैबावबायसो आगै नै आयु बायफ्लंनानै बोहैगासिनो नै लामाजों आरो बाजाबावनांसिगोनसो ना आयु बोरै ओंखारजाला नै आं बे सेन्देल सिजोबगोन दा मा खालामनांगौ आङो बे जों थाबायग्रा लामाखौ मा सोंहर होनो लोगोफोर बिराद गाज्रिखा लामाया गोदोनिफ्रायनो फेमासथार थेवबो दिनैसिमबो जायाखै बे लामाया बाजाबाय
एसे खस्थ'ना नै अमा लांगोलैगोन बे हाखावनायावसो आवलायबाय आथिङाव नांबाय नोंनाव नै नायलाय लोगोफोर बाजानांगासिनो आङो बेयावथ' बारनो हायाना बाजागासिनोसो आं ओरैनो बायनो हाखाया देनजार बिदियाव मा गारि जिरबावनांगौलै नारखोबो एसे नारखोबो नै बेबो दालाङा बायबावबायसो फुरा दालाङा बायबावबाय बेबो फुरा लामायाव दै बोहैजोब्बाय नै बे औवाखौ दा माबानोसै फुरा नै दै जोब लोगोफोर लामाया बिराद खस्थ' जाखायोलै बे स्कुलाव गथ'फोर दोनलांग्राफ्राबो बिराद खस्थ' जायो साइकेलजों थांनाया ओरैथ' गारि मोननो थाङाना जोंथिंजाय मानो साइकेलजोंसो हान्थिनांगौ गाव निजा गारि गोनांबासो जायो फुरा दैयानो दैखा नै फुरा दै जेरैबो दै जोबसै लामाजोंनो दैसो बोहैजोब्बाय बेबो लामासोमोन गोजोनपुरि थांनाय एकदम गोजोनपुरि थांनाय लामामोन बे दुब्लि गेजेरजों फुरा दै जोबसै बोहैलागासिनो दै नै लोगोफोर जेरावबो दै लामायानो दै जोबसै मा खालामबावनांगौ आंहाथ' बेसिबां जारला जायो लोगोफोर खिनो थांबाबो बाजानानै थांनांगौ अहायबा थांबाबो बाजाराव थांनांगौ दाथ' आं लोमजागासिनो दङ दा ब्लाड टेस्ट खालामनानै आरो मा होनोमोनलाय गुवाहाटियाव थांबावनांगौ जेरैबो दै जोबसै जोंनिथिंजाय बुंजोब्बाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो आंखौ हेफाजाब होबानो जाबाय लोगोफोर नोंसिनि हेफाजाब होनायाव आंनि ट्रिटमेन्टआव गोबां हेफाजाब मोनगोन होननानै आं सानो थ' लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों